गाइस गुड मर्निं बयनिसिमबो हैप्पी एप्रिल फुलनि बयनिख्रुइबो माने हैप्पीयै गोजोन हामलायनाय बावहरबाय आरो ना तो एप्रिल फुल हिसाबै आं दिनै लोगोफोर सानै मानसिखौ एरनो प्रेंक कल खालामबाय माने प्रेंक माने एसे थगायबाय आरो ना एसे सिरियास बाथ्राजोंबो एसे माबा आरो ना माने सिरियास मानसिफोरा एसे माबा जायो आरो ना मा होनो एसे फोथायोना तो माने नालाय बेखौनो एसे नायो नङा होमबा जास्ट फर फान जेबो सिरियास लानाङा खिन्थु बाथ्राया एसे सिरियास बुंबाय आं खिन्थु जास्ट एरनो गाजा खालामबाय आरो ना जास्ट हेलौ मादों रुमाव मा खालामदो ini examनि प्रिपारेसन खालामबाय थादों बाहाय मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रामोनलै मा देलाय माबा दङ जुदियाव दोंथ' माइ गोजान फैथ'लाय हा गोजानाव फैथ'ला माइ इम्पर्टेन्ट बाथ्रा दे बुं खाथियाव बा खिथाना दै दे बुं मियालै हा मिया अ जेबखौ लोगो हमनो थांदोंमोन जेनेबा सोरखो जेबखौ ओमफ्राय अ फैनाय समाव रायजोफोरा जेनेबा हमथाबाय आरो दा जेनेबा 10K बिदि जेनेबा 10K आखायाव गैयाना हरथ'नो हागोन जादों हागोन हाया खिथाना होदो दोनथ'रा जागोन दे हरनो हागोन हाया हरगोन दे माबा माने फैनाय समाव सिनिया मानसिफोरा गरमलै जास्ट दिनैनि आन्थाखौनो मा सानखोरे लाखिबाय ओमफ्राय जेबो बुङाखै उमुख हर नङाबा जों माबा खालामगोन भाइरेल खालामगोन जेनेबा माबा खालामदों ना नोंखौबो सानबाय आरो जेनेबा जाबाय आरो जेनेबा एप्रिल फुल Tokai jabai. Sonang nih. Ntar setelah exam lama नांसिगोन खोमा Ada. तो लोगोफोर बिदिनो माने जास्ट फर फान एसे एदाव होबाय आरो ना जों थांगासिनो गाइस रायन' इक' रिजर्ट आरो ना मोनसे माने बैसागुनि हिसाबै मोनसे फट'शुट खालामनो लोगोफोर तो दिनैया लोगोफोर फिजिकेलि एसे प्रेंक खालामनो थाखाय आं नाजागोन आरो ना तो नेक्स्ट भिडिअ फैगासिनो भिडिअआ तो नायबाय थाबानो जाबाय नेनानै थाबानो जाबाय